बिसायख'थिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै नङा मोनद' नङा मोनस्नि बिसायख'थियावबो स्निथा बिसायख'थियावबो बिथाङा जेननानै थादों हाग्रामानि जिखिनि बुंनाय बेखौ माने रायजो राजाफोरा रावबो मानिया आरो जुदि मानिनाय मोनब्ला नाथाय बेवहाय बेरेखा हानजाया जेरैबायदि माने रल लानांगौ बेबायदि रलखौ बिथांमोना लानो हायाखै आरो बेनो मोनसे फोरमान खारन राजखान्थियाव कुनु माने नैथि थाखो थामथि थाखो बेवहाय जेबो खामानि गैया नंखायनि बिथाङा मदद लायो नंखाय माने एसामिसाव जायखौ बुङो खदाय माने मिसार आश्रयलय BTCआव आरोबाव माने BPआनो सासनाव फैगोन बेबायदि बुङै गावनि जिखिनि मावथि गावनि जिखिनि मददगिरिफोर आसाम माने एसेम्ब्लिनि जि रांबावजा बेवहाय खालामबाय बेनो मोनसे फोरमानदो जि मोनसे सोलायनाय बे सोलायनाया 2010 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माने सोमावसारनाया जाफिनबावदों नाथाय बे सोमावसारनायाव जोङो बेवहाय रावनिबो ब्लाडसेड जायाखै खुलुमबाय बे समाव आं दायो दं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव जों नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे मोगा-मोगि आयदा आरो बे मोगा-मोगि आयदाखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय गोबां समनिफ्रायनो लाबोबाय थानाय जादों थिग बेबायदिनो फिन आरोबाव दिनै जों मोगा-मोगि लानो थाखाय साखाफारा जादों आरो दिनैनि बे मोगा-मोगियाव आलासि महरै जों हांख्रायना लाबोदों जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ बिथाङानो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादनि मानाव गेदेर बिथां बुंथिगिरि कातिराम बर' बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियाव बरायनाय थाबाय खुलुमबाय नोंथांनिसिमबो थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे गासै बड'लेण्ड बुब्लिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाया थाबाय थारैनो बे समाव जों बिथांजों गोबां जोंनि बे BTR ओनसोलखौ लानानै जौगानायखौ लानानै लोगोसे राजखान्थि बिथिंखौबो लानानै आरो बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादखौबो लानानै गोबां बिथांजों जों सावरायगोन दा गिबियावनो जों बिथांजों राजखान्थिनि बिथिंखौ लानानै सावरायनोसै नोंथाङा जे गिबि खेब देरहानाय महरै देरहाखांनायनि उनावनो बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादनि सासे बुंथिगिरि महरै बिबान मोनबाय मोनसे खोब दायित्व गोनां होनना बुंनांगोन दा बेयावहा माबोरै नोंथाङा फिल्स जायो बेयाव गोजोनबाय दे 2020 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय रायजो राजानि बोर सारस्रिनाय आरो रायजो राजानि अननायाव आं 25 नं बागानपारा बियाबनिफ्राय देरहाबोदों आरो देरहानायनि उनाव जिहेतु मानव गेदेर BTRनि गाहाय बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव 2020 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइनि 15 डिसेम्बरनिफ्राय बेवहाय मोनसे आबुं सरकार जायो आरो बे आबुं सरकाराव आं बुंथिगिरिनि मासिखौ लानानै आं बेवहाय माने खामानिखौ मावबोबाय थादों दा बै हिसाबै बुंथिगिरिनि मासिखौ लानानै जि मोनसे सुंद' नोंथाङा सिखांदों दा बेवहाय बुंथिगिरि हिसाबै खामानिखौ जेरैबायदि आं मावदों गमामायैनो बियो मोनसे मोजां थासारि आरो मोनसे गोजोननायखौ मोनदों नाथाय जेब्ला आङो गिबि बेवहाय बिबानखौ लाजेनदोंमोन बुंथिगिरिनि बिबानखौ इदिनखालि एसे जायखौ एसामिसाव बेटिक्रम होननानै बुङो एसामिस सोदोबाव बे एसे आलादामोन 2020 मायथाइनि 24 डिसेम्बर बे 2020 मायथाइनि 24 डिसेम्बर खालि बेवहाय फ्ल'र टेस्ट खालामनाय जादों आरो जिहेतु फ्ल'र टेस्टखौ खालामनाय जादों आरो बे फ्ल'र टेस्टखौ खालामखालि ओइदिनखालि बेवहाय स्पिकार गैया बुंथिगिरि गैया बेवहाय नियम बायदियै बे माने आयेन आफादखौ सालायनाय रुल बायदियै बेवहाय सासे स्पिकार नांगौ आरो बे स्पिकारनि आगोलाव खिन्थु सासे प्रटेम स्पिकार नांगौ माने आगोल गिबि सासे प्रटेम स्पिकार नांगौ आरो बे प्रटेम स्पिकाराव आं गावनो प्रटेम स्पिकार आरो बे प्रटेम स्पिकार बा प्रटेम बुंथिगिरि हिसाबै आं मासिखौ लानानै जेब्ला आबुं बुंथिगिरि बेवहाय फ्ल'र टेस्टखौ खालामनो थाखाय जेब्ला आबुं बुंथिगिरिनि गोनांथि जायो अब्लाबो बेयाव बे प्रटेम स्पिकारनिफ्राय आं बे एखे माने नब्लाङाव एखे माने हाउसावनो आङो माने आबुं सासे बुंथिगिरि हिसाबै सायख'जादोंमोन आरो बेवहाय गोनो गोथोआनो बे आरो प्रटेम स्पिकारा आबुं बुंथिगिरिनो माने बिबानखौ गथायनांगौ आरो बियो मोनसे बेवहाय आयेन आफादखौ सामलायनायनि मोनसे नियम बियो मोनसे खान्थि आरो बे हिसाबै प्रटेम स्पिकारा आबुं बुंथिगिरिनो माने स्पिकारनो बिबानखौ गथायनांगौ बेवहाय बेटिक्रमा बेनो बेवहाय बियो एदिनखालि आं गावनो गाव
आं गावनो गाव माने जि बिबान प्रथम स्पिकारनि आरो फुल जि मोनसे बा स्पिकार बे स्पिकारनि बिबानखौ आं गावनो गाव आजावनानै लानांदोंमोन खिन्थु गुबुनफोरखौ आं नुदोंमोन गुबुन समाव बे प्रथम स्पिकारा माने स्पिकारनो बिबानखौ गथायो इदिनखालि एसे बेतिक्रम आरो बे मोनसे आंनि मोनसे माने बे मोनसे गोसोआव थाथावना मोनसे माने बेयो मोनसे सम आरो बियो अराय आंनियाव मोनसे माबायदिहाय बेयो मोनसे सम मोनसे गोसोखांबाय थानाय मोनसे माने मोनसे खालार बियो आरो मोनसे बिदिन्थि बियो जानानै थादों थारैनो आयेन आफाद होनना बुंनाय लोगो लोगोनो गोबां नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनांगौ जायो दा बै नेमखान्थिनि सायाव नोंथाङा एसे गोनो गोथो जादोंमोन नामा गिबियाव आं नैबे राजखान्थियाव फैनायनि आगोलाव उन्दै समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावदोंमोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला खामानि मावो फैयै आङो प्राइमारिनिफ्राय आनसलिकनिफ्राय जिल्ला बेनिफ्राय आङो मिरुआवबो खामानि मावदोंमोन आङो जेब्ला जिल्लायाव खामानि मावदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव बे समाव आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि गाहाय नेहाथारि आरो बे आखान्थि गाहाय नेहाथारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सिद्धान्त गरन्थ बायदियै बिथोन बायदियै आङो मोनसे जायगायाव माने गोदान मावसुमा आफाद दानो थांदोंमोन मोनसे आनसलिकआव आरो बे आनसलिकआव मोनसे जिहेतु माने माबा दानो थांदोंमोन गोदान मावसुमा आफाद दानो थांदोंमोन बे गोदान मावसुमा आफाद दानो थांनायाव ओरैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावसुमा आफाद दानाय जायो बेयो सरासनस्रा बियो माने सिलेक्सनजोंनो फैयो आं जिखिनिखौ नुबोदों आं 2014 मायथाइहालागै 2086 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइहालागै आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे मावथि हिसाबै आं खामानि मावदों आरो बेवहाय बेयाव मोनसे एक्सपिरियेन्स मोनदोंमोन आं मोनसे मोनदांथिदोंमोन दे इदिनखालि बै दखरा आफादखौ दानायाव माने इलेक्सननि मोनसे माने प्रसेस जादोंमोन आरो इदिनखालि आङो नायसंगिरि आलासिमोन आरो गासै बिबाना आंनियाव दङमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे संबिधान बे संबिधानाव बेवहाय थोंजोङै माने भट थाङालासिनो बेवहाय माखासे माने माबाफोर दोङो अपसनफोर दोङो बे भइस भट मोनसे दोङोमोन आरो बै समनिफ्राय आं जि मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे संबिधान आरो बेनि उनाव आं जेब्ला आङो मिरु आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला मिरु आफादाव आङो बेवहाय बिबान लानानै खामानि मावो बे समाव आङो बुंथिगिरि बिबानखौनो लानानै आं खामानि मावदोंमोन आरो जथेस्थ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादा बेयो माहारियारि मोनसे आफाद बेवहाय बिनि जि संबिजित आरो बै समनि जि मोनसे जाथाय बे जाथाया आंखौ फोरोंदोंमोन आरो बे फोरोंनायनि उनाव आरोबाव नैबे आङो बड'लेण्ड बा BTC आयेन आफादनि बुंथिगिरिनि बिबानखौ मोननायनि उनाव आङो जिहेतु बेवहाय मोनसे मोजां माने नेमखान्थि लेखा दोङो नेमखान्थि बिजाब दोङो आरो बे नेमखान्थि बिजाबखौ लानानै एसे माने दिपलि एसे नायनानै आरो बेखौ सोलोंनो हादों आरो सोलोंनानै गिबि आं जेरैबायदिहाय बुंदों दहाय आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बे प्रथम स्पिकारनिफ्राय जि स्पिकार बे माने बिबान लानाय आरो होनायाव आं गावनो जादोंमोन दा बेवहाय एसे गोनो गोथो मोनदोंमन खिन्थु बेनि उननि जि मोनसे थासारिफोर बे थासारियाव आं गोनो गोथो जायाखै आरो आं गोनो गोथो जानायखौ आं मोनाखै दिनैसिम आं माने जि बुंथिगिरिनि बिबान बे बुंथिगिरिनि बिबानखौ लानानै सालायबाय थादों रायजो राजाफोर बा जोंनि कलिगफोरा माबायदिहाय मोनदों बिथांमोना बुङो सेसन जोबनायनि उनाव मोजाङैनो सालायदों होननानै मोजाङैनो सामलायदों होननानै बुङो थारैनो बे समाव बिथाङा गावनि जाबायदि BTC आयेन आफादनि बाथ्राखौ लानानै बिथाङा फोरमायबाय बे समाव जों आरोबाव माखासे नुना मोनो जे आयेन आफाद बुंनाय लोगो लोगोनो गोबां हुलस्थु जायो बेवहा जेरै रां बावजानि समावहा बेबायदि जे आसाम आयेन आफादाव जे ओरैबायदि नुयो जेराव MLA फोरा बेरेखा दोलोफोर एबा रुलिं गभर्नमेन्टजों बेरेखा दोलोजों गोबां माने बेवहा हुलस्थु बिराद माने गोबां माने बेवहा एसे डेबिट जालायो दा बेबायदि जोंनि बे BTC आयेन आफादावबो बेफोरबायदि बाजेटआवहा जे ओरैबायदि खालामनांगौ जायो नामा जेरावहा दसे सम दोनथ'नांगौ जानाय बेफोरबायदि जों मोगा मोगि जानांगोन नामा नोंथाङा
दा नैबेहाय आंहा मोनसेल' गोसोआव दोङो जेब्ला 2020 मायथाइनि 24 डिसेम्बर खालि आबुं बुंथिगिरि जाखांनायनि उनाव जेब्ला फ्ल'र टेस्ट खालामदोंमोन आरो बे फ्ल'र टेस्ट खालामनाय समाव दसे समनि थाखाय आं हाउसखौ दोनथ'नांदोंमोन नाथाय बेनि उननि जि मोनसे हाउस माने बेखौ लाफानानै दिनैसिम मोन 14टा सेसन माने 4 बोसोर दान मोनब्रै बोसोर 4 दान मोनब्रैयाव 14टा माने सेसन जाबाय आरो बे सेसन जानायाव गेजेर गेजेर बेबायदि थासारिया फैनो नागिरो नाथाय आं नुदों दा बेवहाय जि माने बेरेखा हानजानि जि मोनसे बिफाव जायखौ जि मोनसे रल होननानै बुङो बे रला जेरैबायदि लानांगो दा जोङो पार्लामेन्टनि बाथ्राखौनो बुं आं पार्लामेन्टआवबो थांखांबाय पार्लामेन्टखौबो आङो नायहैबाय आपार हाउस लवार हाउस माने आं बेवहाय थांबाय आरो बेनि अनगायैबो आसाम एसेम्ब्लियाव आङो प्राय माने सेसनाव आङो थाङो बेवहाय माखासे जिहेतु सोलोंनांगौ दोङो बे हिसाबै आं थाङो दा बेवहाय आसाम एसेम्ब्लि बा पार्लामेन्टआव जेरैबायदिहै माने दाङाबाजि जायो जेरैबायदि हुलुस थुलुस जायो दा बेवहाय माने जोंनि जि बड'लेण्ड जि माने आयेन आफादनि जि माने रां बावजायानो होन बा गुबुन जि गोजां बोथोरनि सेसनानो होन गोलोम बोथोरनि सेसना होन बेबायदि हुलुस थुलुस थासारिखौ खामथावना माखासे माने माबाफोरा थायो नाथाय बेवहाय बेरेखा हानजाया जेरैबायदि माने रल लानांगौ बेबायदि रलखौ बिथांमोना लानो हायाखै आरो जायनि थाखाय बेबायदि मोनसे थासारि दिनैसिम आं मोननाय मोन 13टा जि माने सेसन बे सेसनाव आं बेबायदि थासारिजों मोगा मोगि जानाङाखै आरो बेबायदि थासारिखौ गमामायैनो बेरेखा हानजाया नैबे आयेन आफादाव BTC आयेन आफादाव लाबोनो हायाखै थारैनो बे समावहा गोबां माने रायजो राजानाव बे समाव सोंथि सिखारोमोन जे आरो माखासे रायजो राजा एबा मेलेमजिबि बिथांमोना फोरमायो दे रुलिं गभर्नमेन्टखौ जुदि मोजां खामानियाव बाहायनोब्ला अब्ला बेरेखा दोलोआ स्ट्रं रल लानांगोन होननानै बेबायदि गोबां खोनायोमोन बे समाव फिन आरोबाव बिथांजों जों राजखान्थि बिथिंखौ लानानै सावरायगोन राजखान्थि बिथिङाव नोंथांनि दैदेननायाव नोंथांनि राजखान्थिया माबोरै सोलिगासिनो दं दायो राजखान्थि बिथिं होननानै बुङोब्ला आंथ' जेरैबायदिहै मोनसे बिबानाव दं बे बिबानाव थानाय हिसाबै राजखान्थिनि थोंजों खोथाखौ बुंजाया नाथाय जोबनायथिं जुदि नायोब्ला बेबो मोनसे राजखान्थियानोखा खारन राजखान्थियाव बाहागो लानानै थोंजोङै बाहागो लानानै बेवहाय बिबानखौ लाफैनांगौ जायो आरो बियो जेब्ला बिबाना जोबो थांनानै राजखान्थिनि फोथारावनो थाहैफिननांगौ जायो दा बै हिसाबै आं जि हानजायाव दं जोंहा बिथां BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि UPPL हानजा बे UPPL हानजायाव आं UPPL हानजानि सासे माने MCLA आरो UPPL हानजानि जानानैनो आङो देरहाबोदों आरो बेनि उनाव देरहाबोदों बेनिफ्रायसो आङो स्पिकार बा बुंथिगिरि बिबानखौ मोनदों दिनैनि जि मोनसे थासारि आथिखालनि जि मोनसे थासारि बे थासारिखौ जुदि जोङो नायोब्ला सोनाबनिफ्राय माने मा होननानै बुंदों पटबरजरानिफ्राय रौतासिम गासै जि मोनसे थासारि दिनैनि जि मोनसे थासारि बे थासारिया गुबुन माने हारि हारिसा गुबुन रावारिफोरा गमामायैनो प्रमद बर' दैदेननाय जि मोनसे राजखान्थि हानजा UPPL बे UPPL हानजानि सायाव मोनसे फोथायनायखौ आं नुनो मोनदों आरो बिथांमोना गासैबो हारि हारिसाफोरा BTC ओनसोलाव 35 लाख जिखिनि सुबुं अनजिमा दं बेनिनो माने 26 दा माने गुबुन हारि हारिसा नैबे BTR ओनसोलाव थायो आरो बे गुबुन मोन 26टा जि हारि हारिसा बे हारि हारिसानि बांसिन जिखिनि सुबुं सानखो बे सुबुं सानखो आथिखालाव नैबे BTR ओनसोलाव प्रमद बर' बिथां जोंनि BTRनि चिफ बिथांनि जि दैदेननाय UPPL बे UPPLखौनो मदद खालामो आरो बेखौनो जोङो नुबोबाय थादों दे थांनाय 2020 मायथाइनि जि उननि सम 2020 मायथाइनि उननि सम बेवहाय 2021 मायथाइयाव माने मा होननानै बुंदों बिधान सभानि जि बिसायख'थि बेनि उनाव MPनि राज्य सभा MPनि जि मोनसे बिसायख'थि
बेनि उनाव माने बाइ इलेक्सन बेबायदि 2020खौ लानानै दाखालिसिम 2024 मायथाइसिम बेवहाय बिटिआर ओनसोलाव मोन 7टा बिसायख'थि जानानै थांबाय आरो बे मोन 7टा बिसायख'थियाव खिन्थु इउपिपिएलनि जिखिनि बिजाथि बे इउपिपिएलनि बिजाथियानो बेवहाय देरहाबोबाय थादों आरो बेनो मोनसे फोरमान खारन राजखान्थियाव कुनु माने नैथि थाखो थामथि थाखो बेवहाय जेबो खामानि गैया सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशना जेबो खामानियाव गैया बियो फार्स्ट पजिशन मोननांगोन बियो देरहानांगोन अब्लासो बियो राजखान्थियाव बिहा भेलु दोङो अब्लासो बिहा माने राजखान्थियाव बिहा माने मान दोङो आदारवाइज बेवहाय सेकेन्ड पजिशनाव थानाय बेवहाय थार्ड पजिशनाव थानाय बियो मा आं मोनसेयावल'सो जेनदों बे होननाय बाथ्राया राजखान्थियाव बियो माब्लाबाबो एकाउन्टआव फैया माब्लाबाबो बियो सानजाया दा दिनै बेखिनिखौनो जोङो नुनो मोनो दे 2020 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम बेवहाय जि मोन 7 बिसायख'थि जाबाय बेवहाय खिन्थु प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल दल बा हानजा बे हानजायानो खिन्थु देरहाबोबाय थादों आरो बेनो फोरमान खालामो दे आथिखालाव नैबे बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय बे बिथां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल दोलो बे दोलोआनो सब बयनिख्रुइ सासिनाव दङ होननानै जोङो बुंनो हायो बा आं बुङो थारैनो बे समाव नोंथाङा जुदि पजिशनखौ लानानै बाथ्रा बुंदोंब्ला बेयाव मोनसे सोंथि सिखारदों दे हाग्रामा महिलारि बिथाङा पजिशनखौ लानानै बाथ्रा बुंबाय थादोंमोन जे बिपिएफआ सेथि पजिशन बिजेपिआ नैथियाव इउपिपिएलआसो थामथि पजिशनाव दं होनना बुंदों मा बुंगोन बेनि सायाव दा बेथ' बिथाङा सानफ्रोमबो नंखायनि बिथाङा मदद लायो नंखाय माने एसामिसाव जायखौ बुङो खदाय माने मिसार आश्रय लय नंखायनि मदद लानानै बिथाङा सानफ्रोमबो बाथ्रा बुङो दा बेवहाय नुदों दे जेब्ला बिटिसि इलेक्सन 2020 बेनि उनाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दे बिपिएफआनो सरकाराव फैगासिनो दोङो बिथाङा 2021 मायथाइनि जि एमएलए इलेक्सन बेखौ टारगेट खालामदोंमोन बेवहाय बिथाङा जेनबाय बेवहाय आरो बेनि उनाव आरो माने मा होननानै बुंदों बिटिसिनि बाइ इलेक्सन फैदों दा बै समावबो बिथाङा बुंदों दे आङो माने हाग्रामा महिलारिया गावनो बुंदों दे आंनो सिफ जागासिनो दोङो माने बिटिसिआव आरोबाव माने बिपिएफआनो सासनाव फैगोन बेबायदि बुङै गावनि जिखिनि मावथि गावनि जिखिनि मददगिरिफोर बे मददगिरिफोरखौ बिथाङा माने बेबायदिनो माने नंखाय बुङै बिथाङा गावगायनि मददगिरिफोरखौ गावगायनि सापर्टारफोरखौ गावगायनि माने मा होननानै बुंदों गावगायनि मावथिफोरखौ बिथाङा लानानै फैबाय थादों खिन्थु मा होननानै बुंनो बेखौ बेसेबां माने नंखाय बुंनानै बेसेबां माने थगायनानै माने मानसिफोरखौ लाखिबाय थानो दिनैनि तारिखआव बेनिखायनो नुदों दिनैनि खालाराव नुदों दे बे जि मोनसे मिसानि नंखायनि जि मोनसे मदद लाबाय थादोंमोन बेयो फोरमान जादों बिसायख'थिया मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै नङा मोनद' नङा मोन 7 बिसायख'थियावबो मोन 7टा बिसायख'थियावबो बिथाङा जेननानै थादों दिनैनि समाव जायखौ जोङो इंराजियाव लेमेन होननानै बुङो सर्बसाधारन मानसि बिथांमोनाबो बुजिनो हादों आरो आथिखालाव जि मोनसे पजिशननि बाथ्रा माने बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों बेखौबो बुजिदों दे हाग्रामा महिलारिया बिदिनो बुंखायो आरो रियेलिटिया नैबेसो आरो रियेलिटिया बेसो जे नैबे जिहेतु माने नैबे राजखान्थि हान्जाया देरहानायजोंसो सरकारजोंसो बे रियेलिटिया थायो दा बे हिसाबै लेमेनफोरा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोर बिटिआरनि बाहेरनि रायजो राजाफोराबो बुजिनो हादों दे दिनैनि समाव सोरनि पजिशना साबसिन आरो सोर साबसिन माने जौसिन पजिशनाव दोङो हाग्रामानि जिखिनि बुंनाय बेखौ माने रायजो राजाफोरा रावबो मानिया आरो जुदि मानिनाय मोनब्ला माने सासेनि उनाव सासे बेबायदिनो माखासे माने दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव बिथांमोना जइन जानाय नङामोन बेनो मोनसे फोरमान सोर माने बांसिन मोनसे मोजां पजिशनाव दोङो बेनो रोखा मोनसे फोरमानखौ होयो थारैनो बे समाव पजिशनखौ लानानै जों गोबां माने खौरां फोसावनो मोन्दों थिग बेबायदिनो पजिशनखौ लानानै जों बिथांजों सावरायबाय बे समाव सोलायनायखौ लानानै परिबर्तन सोदोबखौ लानानै गोबां माने दान्थे बिदान्थे जायो जा नोंथाङा सासे बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि महरै बिटिसि आयेन आफादनि जा सदन आरो जा एरिया बिटिसि सेक्रेटारियेट माबायदि सोलायनाय फैदोंमोन गोदो माब्रैमोन आरो दानि प्रमद बर'नि दैदेननाय एबा नोंथांमोननि दैदेननाय सरकारनि समाव माबायदि सोलायनाय फैदों थारैनो सोलायनाय फैमारदोंना ना बे
सोलायनायाथ' जों जुदि नायो सोलायनाया इसिङारि सोलायनाय आरो बायजोआरि सोलायनाय बे सोलायनाया बे माने BPF समनि जि मोनसे सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय जि मोनसे सरकार आथिखालाव प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय सरकार बेवहाय गोबांथार फाराग आरो गोबांथार सोलायनाय बेवहाय फैदों नोंथाङा जिहेतु भितरनि इसिङारि सोलायनायनि बाथ्राखौ नोंथाङा बुंदों दा बेवहाय जोङो नुनो मोनदों दे जि मोनसे एसेम्बलि हल दोङो जि माने बेवहाय जोंहा सेसन जिरायनो हानाय हल दोङो बे हलनि सिङाव आथिखालाव जोङो मोनथिगो नैबे 2025 आरो 2026 मायथाइनि आसाम एसेम्बलिनि जि रांबावजा बे रांबावजानि गिबि सान जाय सानखौ जोंहा आसामनि राज्यपाल कन्स्टिटिउसनेल हेड बिथांनि स्पिचनि गेजेरजों जाय माने जथुमखौ बेखेवनाय जायो जाय सेसनखौ बेखेवनाय जायो आरो बे सेसनखौ आसामनि राज्यपाल बिथाङा बेखेवदों आरो बेवहाय माने स्पिकारखौ लाफानानै 126 माने MLA फोर जिरायनो हानाय जि मोनसे मासि जि मोनसे माने सिट बेखौ बेवहाय बानायनाय जादों आरो बेनि अनगायैबो खालि MLA ल' बेवहाय थाया बेवहाय माखासे माने अफिसार्सफोर थायो एसेम्बलिनि माखासे अफिसार्सफोर थायो बेवहाय एक्जिकिउटिभ लाइननि लेजिस्लेचार लाइननि माखासे अफिसार्सफोर थायो एक्जिकिउटिभ लाइननि माखासेफोर अफिसारफोर थायो बे गासैबो लेजिस्लेचार आरो एक्जिकिउटिभनि अफिसारफ्रा फैनानै बेवहाय सानसेनि जि मोनसे मा होननानै बुंदों सानसेनि जि मोनसे बेवहाय सेसन आसाम माने एसेम्बलिनि जि रांबावजा बेवहाय खालामबाय बेनो मोनसे फोरमानदो जि मोनसे सोलायनाय बे सोलायनाया बेयो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांनि जि बे समनि रुजुनायाव बेवहायनो रोखा बेरखाङो आरो बेनि अनगायैबो बेवहाय 17 बोसोर 2005 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बेवहाय मोनसे इलेक्टेड सरकार दङमोन बेवहाय एसेम्बलि दं नाथाय बेवहाय माखासे माने सुबिदाया गैयामोन आरो नैबे आंनि सम बा बिथां प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय सरकार बे समाव जोंनि जिखिनि आथिखालाव जिखिनि सावस्रियारि जिखिनि जेंनाफोर नुजाब्रबो बे सावस्रियारि नुजाब्रबनाय सावस्रियारि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बेवहाय खिन्थु डक्टरनि माने हेल्थ इउनिट बेवहाय गैयामोन बै समाव नाथाय बेखौ आंनि दैदेननायाव जोंहा BTR चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 2023 मायथाइनि जोबनायथिं बेवहाय जोंहा एसेम्बलि हेल्थ इउनिट एसेम्बलि मेडिकेल इउनिट जोङो बेवहाय माने दा जोंहा बेवहाय अफिस आवाराव जोंहा बेवहाय डक्टर थायो बेवहाय नार्स थायो बेवहाय फार्मासिस्ट थायो दा हरखाबै जाब्रबनाय जि सावस्रियारि जेंना बे जेंनानि जि मोनसे फार्स्ट एइड बेवहाय जोङो बेखौ लानायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ दिनैनि समाव दिनैनि सरकारा बेखौ खालामदों नाथाय बे जि मोनसे सुबिदा बे सुबिदाया आगोलनि सरकाराव आगोलनि 17 बोसोराव बे गैयामोन आरो बेनि अनगायैबो जोङो नैबे जिखिनि सेसन बे सेसनाव जोङो मा खालामनो हादों दे इनसाइड दा हल जोङो बेवहाय जोंनि जिखिनि माने माखासे जिखिनि जि सेसन बे सेसननि माखासे जिनिसफोरखौ बा माखासे जिखिनि बेनि बे हाबाफारिफोरखौ जि मोनसे नुनायनि जि मोनसे राहा बेवहाय इटिमेडि LCD माने बेवहाय इनस्टलेसन खालामनाय जादों TV इनस्टलेसन खालामनाय जादों आरो फैबाय थानाय जि मोनसे जोंनि सेसन बे सेसनाव जि माने इनसाइड दा हाउस माने हाउसनि सिङाव थानाय जि LCD जि मोनसे इनस्टलेसन खालामदों बेखौ जोङो मनिटराव नायजोबनायनि जि मोनसे सुबिदा बेखौ जों खालामबाय आरो बेखौ फैबाय थानाय जि सेसन बे सेसनाव जोङो जि मोनसे आउटपुट बे आउटपुटखौ जोङो बाहेरसिम लाबोनायनि जि मोनसे प्लेनिं बे प्लेनिंखौ जोङो खालामदों आरो फैबाय थानाय समाव जोंहा जोंनि जि मोनसे माने जि मोनसे सेसन जायो BTC लेआव बा बड'लेण्ड टेरिटरियेल माने काउन्सिलाव जि मोनसे सेसन जायो बे सेसनखौ बाहेरायाव थानानैबो थोंजोङै माने जि मोनसे लाइभ टेलिकास्ट बे लाइभ टेलिकास्टखौ नायनो हानायनि जि मोनसे सुबिदा बेखौ जोङो बानायनो थांगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो बाहेरनि जिखिनि बाथ्राफोर गासै सेक्रेटारियेट बेवहाय लेजिस्लेचार सेक्रेटारियेटखौनो होन बा एक्जिकिउटिभ जि सेक्रेटारियेटखौनो होन बेवहाय नुनो मोनदों दे बेनि जि मोनसे जि नुथाय
बे नुथाया जोबोद समायना आरो बेनि जि हाबजेननाय जिखिनि लांगोना बे लांगोनायाव बिनि जि मोनसे साजायनाय दा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि उनावनो बेवहाय माखासे माने मुवा बेसादफोरखौ बेवहाय लाबोदों दे जोङो नुनो मोन्दों बेवहाय माने जोंनि जि माइबंनि बायखोन्दा नोगोरनि जि माने फेक्टरि जि पिलार बे फेक्टरि पिलारफोरखौबो बेवहाय जिहेतु बेवहाय जोबोद समायनायै साजायनानै दोनदों दा बेफोरखौ जों बेवहाय नुनो मोन्दों कारन बहुत मानसिया माने डिमापुराव थांनो हाया उन्दै उन्दै गथ'फोरा डिमापुराव थांनोबा माने उसुबिदा जायो दा बे हिसाबैनो बेवहाय माने मा होननानै बुंदों बे जि मोनसे बाहेरानि जि मोनसे थासारि जि एसेम्बलि सेक्रेटारियेट बा जोंनि जि एक्जिकिउटिभ जि मोनसे सेक्रेटारियेट बे सेक्रेटारियेटनि बाहेरनि जि मोनसे थासारि बेयो जोबोद समायना आरो बेवहाय गोबांथार मानसिफोरा दानिया माने सावस्रिनि सायाव जोबोद माने साखाफारा जोबोद माने सांग्रां आरो बेवहाय बे जि मोनसे जायखौ जोङो मोनाबिलियाव थाबायग्लांनाय फुंनि जि थाबायग्लांनाय बेवहाय जों माखासे माने बेवहाय नुयो आरो बेवहाय माने माखासे फरायसाफोराबो फैनानै बेवहाय जिखिनि माने गोसोनि जि मोनसे गोजोनग्लायनाय जि रंजानाय बेखौ बेवहाय लानायखौ जोङो नुनो मोनो बाहेरनि जि मोनसे नुथायाव थारैनो बे समाव जों माखासे सोलायनाय एबा परिबर्तन सोदोबखौ लानानै गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ नुनो मोनो बेनि सायावबो जों सावरायबाय दायो बे समाव फिन आरो बिथांजों जों सोंथि खालामबावगोन जे एबा बिथांखौ सोंथि खालामनानै जों माखासे मिथिनो नाजागोन दा बेनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनखौ लानानै नोंथांमोननि सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय आथिखालनि जा सरकार लाइमोनफोरनि थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ लानानै गेलेनाय बिथिंखौ लानानै लोगोसे आरो स्किल ट्रेनिं डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि लादोंमोन आरो लोगोसे गोबां मावबिथांखि थांनाय 17 बोसोराव मावबिथांखि दंना गैयामोन आरो आथिखालाव जा मावबिथांखि लादों लाइमोनफोरनि थाखाय बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय दा बेयो बेसेबां जाफुंसार होननानै नोंथाङा सानो दा बेवहाय जि मोनसे सोंलु जों नुनो मोनो दे थांनाय 17 बोसोर बेनिनो इलेक्टेड बडिया 15 बोसोर आरो बे 15 बोसोराव जिमानखिनि थांनाय सम बे थांनाय समाव बिथांमोननि रांबावजा बिथांमोननि जिखिनि माखासे मानि फाइल बेफोरखौ जुदि जोङो नायोब्ला नुनो मोनो दे बेवहाय माखासे माने लिमिटेड जिखिनि एक्टिभिटिस बे लिमिटेड एक्टिभिटिसनि बाहेरै बेवहाय गुबुन एक्टिभिटिसफोरखौ जोङो नुवा नाथाय प्रमद बर' बिथांनि जि सरकार बे सरकारा माखासे माने एक्टिभिटिसफोरखौ जिखिनि माने जोंनो ट्रेन्सफार साबजेक्ट दं मोन 40नि मादाव मोन 39 ट्रेन्सफार साबजेक्टफोरखौ मोननाय जादों आरो बे हिसाबै बे मोन 39 ट्रेन्सफार साबजेक्टफोरनि सायाव आथिखालनि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा माखासे माने फ्लेगशिप स्किम जायफोरखौ जोङो फ्लेगशिप स्किम होननानै बुङो आरो बे फ्लेगशिप स्किमफोरखौ खमैबो मोन 35टा फ्लेगशिप स्किम लानानै बिथाङा खामानि मावबाय थादों दा बेवहाय नोंथाङा बुंनाय बायदियै दे खालि फरायसाफोरखौ थांखिनानै खालि माने इयुथफोरखौ थांखिनानै बेल' नङा दा बेवहाय इयुथफोरखौ लाइमोनफोरखौ थांखिनायजों फरायसाफोरखौ थांखिनायजों बेजों लोगोसे बेवहाय माखासे माने आइजोफोरखौ थांखिनानै बेवहाय बेबायदिनो गुबुन थाखोनि आबादारिफोरखौ थांखिनानै बेवहाय माखासे फालांगियारिफोरखौ थांखिनानै बेबायदिनो माखासे थाखोनि सुबुंफोरखौ थांखिनानै बेवहाय माखासे माने बेवहाय स्किमफोरखौ लानायखौ जोङो नुयो बा आं गावबो मोनदों दा बे हिसाबै जोङो जुदि थोंजोङै बुङोब्ला फरायसाफोरखौ लानानै जि मोनसे माने थांखिनानै जिखिनि आसनिफोर लायो जिखिनि स्किमफोर लायो दा बेवहाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों स्कलारशिप होनायनि जि मोनसे माने गरन्थ बे गरन्थखौ लानानै खामानि मावबाय थादों दा बिनि अनगायैबो माने बड'फा सुपार 50 बे बड'फा सुपार 50खौ लानानै मोनब्रै बिफानाव मोनसे जाहैदों सुपार 50 निटआव बे बड'फा सुपार 50 बे बड'फा सुपार 50आव मोनब्रै बिफानाव बे माने सरकार जाजेननायनिफ्रायनो बेवहाय खामानि मावबाय थादों मोनसेया जाहैबाय निट जाय फरायसाफोरा माने हेल्थ सेक्टराव खामानि मावनो नागिरो बा हेल्थ सेक्टराव बिथांमोना थांनो नागिरो बेनि थाखाय आरो मोनसे बिफाना जाहैबाय माने
जाय फरायसाफोरा इन्जिनियारिं लाइनाव थांनो नागिरो आरो जाय फरायसाफोरा एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव थांनो नागिरो बेवहाय मोननै बिफान मोनसेया जाहैबाय एपीएससी आरो मोनसेया जाहैबाय गुबुन मोनसेया जाहैबाय यूपीएससी दा बेवहाय नुनो मोनदों बे मोनब्रैबो जि बिथिं बे मोनब्रैबो बिफानाव फरायसाफोरनि जिखिनि मोनसे जाफुंसारनाय बे जाफुंसारनायाथ' जोबोद मोजां थांनाय 2024 मायथाइयाव 50 फरायसाया जाय निट बे 50 फरायसानि बिथोराव 38 फरायसाया निट माने निट क्लियार खालामनानै मेन्स क्लियार खालामनानै बिथांमोना दा गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन माने मेडिकेल कलेजफोराव बिथांमोना माने बेवहाय क्लास लाबाय थादों एडमिशन लानानै आरो बिनि अनगायै जायफोरा जेडाबलई बे जेडाबलईआवबो आउट अफ माने 50 आउट अफ 50 सा 32 फरायसाफोरा माने जेडाबलई क्लियार खालामनानै माखासे आईआईटी एनआईटी सीआईटी माने इंजीनियरिंग कलेज बेबायदियाव माने जि माने सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानायखौ नुनो मोनदों आरो बेबायदिनो एपीएससी नि माखासे एलाइड एग्जामाव बेवहाय कोचिं लानाय बेवहाय ट्रेनिं कोचिं लानाय जि फरायसाफोर बे फरायसाफोरा माने माखासे फरायसाफोरा बे एपीएससी एलाइड एग्जामफोराव पास खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बे हिसाबै दिनैनि समाव जि बिटिआरआव जि बिटिसि सरकार जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि सरकार दैदेननाय दा बेवहाय जि आईटीआईफोर दं जोंनि बे बिटिआर ओनसोलाव माखासे मानि आईटीआईफोर दंमोन बे आईटीआईफोरा माने इउजलेस जानानै दंमोन फांसनलेस जानानै दंमोन नाथाय बेखौ माने जि फ्लेगशिप स्किम जाय माने एडुकेशननि फ्लेगशिप स्किम बेनि गेजेरजों माने गासैबो जिखिनि आईटीआईफोर दं जिखिनि फसंथानफोर दङ बे फसंथानफोराव दिनैनि समाव क्लास खालामनानै गोबांथार माने फरायसाफ्रा बेनिफ्राय पास आउट जादों आरो पास आउट जानानै जिखिनि माने जब माने प्लेसमेन्ट बे जब प्लेसमेन्टखौ मोननायखौबो जोङो नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो सोलोंथाइनि अनगायैबो जों नुनो मोनदों दे लाइमोनफोरखौ माने गेलेनाय जि आइडिया बे गेलेनाय आइडियाथिंबो माने आवगाय होलांनो थाखाय जोङो नुदों दे बेवहाय गोदोनिफ्रायनो क'क्राझाराव मोनसे साइ स्टेडियाम दंमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव बे मोनसे साइ स्टेडियाम आरो बे साइ स्टेडियामखौनो जेब्ला माने आइएसपिएल माने सरकाराव मोनग्रो माने नैबे सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा गासै जोंनि सा सानजा भारताव जेसेबां माने 6 शिड्युलफोर दोङो बे 6 शिड्युलफोरखौ लानानै मोनसे फुटबल मेट्च बेखौ माने खालामदोंमोन आरो बे फुटबल मेट्चआ बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव जादोंमोन आरो बेखौ क'क्राझारखौ बिथा खालामनानै जि साइ स्टेडियाम बे साइ स्टेडियामाव बेयो जादोंमोन आरो बेनो जागायजेननाय आइएसपिएलनि थ्रुयै बेनो जागायजेननाय आरो आइएसपिएल माने जागायनायनि उनावनो जिहेतु जोंनियाव माखासे लाइमोनफोरा बे हिन्जावसायानो जा बा हौवासायानो जा माखासे माने जि फुटबलाव माने गेम्स एन्ड स्पर्ट्सआव माखासे माने टेलेन्टफोरा दं बे टेलेन्टफोरखौ माने आइडेन्टिफाइ खालामनानै बेखौ माने हारभेस्ट खालामनो थाखाय जोंनो बेवहाय माखासे माने इनफ्रास्ट्राक्चारनि गोनांथि दोङो आरो बेखौनो नोजोर होनानै जि माने क'क्राझारनि जि साइ स्टेडियाम बे साइ स्टेडियामखौ 2023 मायथाइनि जि 132nd जि डुरान्ड काप बेवहाय डुरान्ड कापा जादोंमोन बेयो बयनिख्रुइ बोराइसिन गोजामसिन मोनसे फुटबल बियो गेलेनाय बा जोलुर गेलेनाय बादायलायनाय बियो दा बे हिसाबै 132nd जि माने डुरान्ड काप जोलुर बादायलायनाय बियो क'क्राझाराव जादोंमोन साइ स्टेडियामाव जादोंमोन आरो बेनि उनावनो बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि नाजानाय बे नाजानायाव फिफानि माखासे दैदेनगिरिया बेवहाय फैदोंमोन आरो फैनानै बेखौ बे मोनसे फिफा रेंकनि मोनसे फुटबल बा जोलुर गेलेग्रा फोथार बानायनांगौ बेखौ गरन्थ लादोंमोन आरो बे हिसाबैनो बेखौ दा खालामदों दा बेनिफ्राय बेनि अनगायैबो बे डुरान्ड काप बेनि अनगायैबो माखासे खख' माने एसियान खख' माने कम्पिटिसनफोरखौ तामुलपुराव बानायनाय जादों दा बेवहाय आरो बैफोरनि अनगायैबो आथिखालाव मोनफ्रोमबो माने समस्ति 40टा समस्ति दोङो आरो बे 40टा बियाब बे बिटिसि बियाब बे 40टा बिटिसि बियाबाव माने बिरसिलागां मुं होनानै बेवहाय माने जि स्टेडियाम बे स्टेडियाम बानायनाय जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया बियो जाबाय थादों आरो बावैसो लाइमोनफोरखौ
बा जोंनि गामियारि बा जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जि माने जौगाहोनो थाखाय जि मोनसे माने VCDC लेभेलाव बेवहाय माने जगा सेन्टारनि बाथ्रा बुंनाय जादों जगा सेन्टार गायसननायनि बाथ्रा बेवहाय बुंनाय जादों बेवहाय माने जिमखाना बेवहाय गायसननायनि बाथ्रा बुंनाय जादों दा बे जुदि 420टा जोंहा VCDC दोङो एन्टायार BTR आव दा बेवहाय जुदि गासैबो जिमखाना गायसननायनि बाथ्रा बेवहाय बुंदों आरो माने जगा सेन्टार बेवहाय गायसननायनि बाथ्रा बुंदों खारन जिमखाना आरो जगा बे जगानि गेजेरजों जोङो जोंनि जिखिनि माने इयुन जोलै जायफोरा बेवहाय प्रेक्टिस खालामगोन जोङो जोबोद मोजाङै मोनसे गुफुं मोनसे सावस्रि मोननायनि जे मोनसे राहा बियो बेवहाय थागोन आरो बेनि अनगायैबो नैबे आं मोनसे बाथ्राखौ बेवहाय दाजाबदेरनानै होनो नागिरदों दे मोनफ्रोमबो VCDC आव जोंहा नलेज सेन्टार बेवहाय 420टा VCDC अलरेडि बेवहाय जिमानखिनि इनफ्रास्ट्राक्चार बा जिमानखिनि न' लुनांगौ बे न' लुनाया जाजोब्बाय आरो बे 420 माने नलेज सेन्टारनि गेजेरजों जोंनि जिखिनि फैबाय थानाय लाइमोनफोर जोंनि इयुन माने फरायसाफोर बे फरायसाफोरा बेनि गोबांथार जिखिनि स्कपफोर बे स्कपफोरखौ लानो हागोन आरो जाय स्कपनि गेजेरजों जाय स्कपखौ जों लानो हायो बा बे स्कप लाग्राफोरा गमामायैनो बियो आवगाय फारसे बियो आवगायलांनो हागोन आरो गावगायनि जि मोनसे केरियार आरो जि माने BTRनि जि मोनसे जोंहा BTRनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि मोनसे थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ जोङो बेबायदिनो जाफुंसार मोनसे महराव जोङो मोनहैनो हागोन बे समाव फिन आरो बिथांजों जों माखासे सोंथि खालामबावगोन एबा बिथांजों जों सोंथि खालामनानै माखासे मोन्थिनो नाजाबावगोन बे समाव जों माखासे आसाम आयेन आफादनि जा रां बावजा जुथुम बे रां बावजा जुथुमाव गोबां माने बेरेखा दोलोखौ स्ट्रं रल लानायखौ नुनो मोननाय जायो जोंनि बे BTC जा आयेन आफादनि रां बावजा जुथुम बेयावहा जोंनि BTRनि सिङाव जा थानाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा MCLAफ्रा स्ट्रं रुल लायो ना लाया नांगौ बायदि रुल लादों लायाखै दिनैनि समाव दा नैबे बेनो बुंनांगौआ माने दिनैसिम माने 2025 मायथाइसिम जेसेबां माने BTC आयेन आफादनि जिखिनि माने सेसनफोर जानानै थांबाय बे सेसनफोराव गमामायैनो जिखिनि बेरेखा हान्जानि जिखिनि MCLA बिथांमोन बा बेरेखा हान्जाया जेरैबायदिहै माने रल लानांगौ जेरैबायदिहै माने रल लानांगौमोन बेबायदि रल लानायखौ आं नुबोआखै बिथांमोना जोबोद माने नर्मेल माने बे नर्मेल बेबायदि रलखौ बिथांमोना लाबोदों नाथाय बिथांमोननि जिखि मोनसे माने गोख्रों जुदि रल बे रल लायोब्ला गमामायैनो माने मा होननानै बुंदों बे रायजो राजाफोराबो माखासे बाथ्राफोरखौ सरकारा माबायदि जानांगौ सरकारा माबायदि रुलिं खालामोबा माबायदि खुङोब्ला खुंथायाव थानाय हान्जाया माबायदिहै खुङोब्ला बियो मोनसे साबसिननिफ्राय मोजांसिन जायो बेबायदि मोनसे थासारिखौ नैबे एसेम्ब्लिनि गेजेरजों बेखौ लाबोनो हायो नाथाय दिनैनि समाव आं जिखिनिखौ मोनदों जिखिनि माने सेसनखौ नुदों बेवहाय जिखिनि माने रल लानांगौ जिखिनि बिफाव लानांगौ बे बिफावा बेरेखा हान्जानि जि बिफाव बे बिफावा जोबोद माने मा होननानै बुंदों जोबोद लोरबां बिथांमोननि जि मोनसे रल बियो जोबोद लोरबां होननानै जों बेखौ बुंनो हायो आरो बे निउस मिडियानि गेजेरजों नोंथांमोनाबो बेखौ नुगोन दा बिथांमोननि जिखिनि रल प्ले खालामनाय बे रल प्लेया माबायदि खालामदों बेखौ नोंथांमोनाबो मिथियो आरो आं सासे बुंथिगिरि हिसाबै आयेन आफादनि आं बेखिनिखौ मोनदांदों आरो जुदि गोख्रोंसिन जायोबा गमामायैनो बियो गासैनिबो थाखाय मोजां जायो बेयो थारैनो बे समाव जों आरो माखासे बाथ्रा बे मोनसे बाथ्राया जाहैबाय BPFनि जा गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे दिनैनि समाव MCLA जा बिथाङा दिनैसिम जा एसेम्ब्लि BTCनि एसेम्ब्लि बेयाव खनसेबो नुजाफैयाखै होनना बुंदों दा बेसेबां बिनि सायाव मा फोरमायगोन दा बियो नोंथाङा बुंनाया बे गमामायैनो सैथो दे आं दहायनो बुंदों दे 2020 मायथाइनि 24 डिसेम्बर बे 24 डिसेम्बराव प्रमद बर' बिथां दैदेननाय जि सरकार बे सरकारा मोनसे आबुं मोनसे माने सरकार जादों बेवहाय आबुं सरकारनि महर मोनदों ओइदिनखालि आरो ओइदिनखालि बिथाङा फैदोंमोन हाउसआव आरो फ्लर टेस्ट जिखिनि खालामदोंमोन बे फ्लर टेस्टआव बिथाङा बाहागो लादोंमोन नाथाय ओइदिनखालिनि जि मोनसे फ्लर टेस्ट बे फ्लर टेस्टआव जिहेतु बिथांनि जि माने
BPF दैदेननाय जिखिनि माने MCLAफोर बा BPF दैदेननाय जिखिनि माने सरकारा फैनो हायाखिसै सरकारा फैनो हानायखौ जिहेतु फैनो हायासै बधय बिथाङा बेनि थाखायनो दिनैसिम जि बै 2020 मायथाइनि 24 डिसेम्बरनि फ्लर टेस्टखौ गारनानै जि मोन 13 जि माने बेवहाय माने सेसन जाबाय बे सेसनाव खेबसेबो बिथाङा नुजाथिफैयाखै खेबसेबो बिथाङा नुजाथिफैयाखै गमामायैनो बियो जोंनि जि मोनसे थासारि जि मोनसे ओनसोलखौ बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ खालामदों बिथाङा देबोरगाव समस्तिनिफ्राय बियाबनिफ्राय बिथाङा रिप्रेजेन्टेटिभ खालामदों देबोरगाव बियाबाव माखासे माने जेंना जेंगोनाया थागोन जाय जेंना जेंगोनाखौ बिथाङा नैबे सेसननि गेजेरजों माने हाउसआव बेखौ फोरमायनो हायो आरो माखासे माने जि हाउसनि गेजेरजों माखासे माने जि मोनसे सलुसन जि मोनसे माने बेनि जि मोनसे सलुसन बे सलुसनखौ हाउसनि गेजेरजों मोननो हायो आरो बिथाङा सासे माने आगोलाव माने BTCखौ रुल खालामबोनाय सासे चिफ हिसाबै बिथाङा जिमानखिनि माने बिबान दङमोन बेखिनि बिबानखौ खिन्थु बिथाङा मावफुङाखै आरो मावफुंनो हायाखै नैबे बिथां प्रमद बर' दैदेननाय जि BTR BTC सरकार बेवहाय बिथाङा जिखिनि रल लानांगौ बेखिनि रलखौ लानो हायाखै आरो मोनसे खोथाखौ आं बेवहाय दाजाबनानै होबावनो नागिरदों दे दासिमबो आं जिखिनिखौ फिल खालामो आं जेनिखौ मोनदाङो दे माने मा होननानै बुंदों दे BTRआव जि BTC बे BTR ओनसोलावनो दासिमबो माने जायखौ जोङो इंराजियाव पार्लामेन्टारि डेम'क्रेसि बे पार्लामेन्टारि डेम'क्रेसिखौ मोजाङै बुजिनो हायाखै इलेक्टेड मेम्बारफोरा बिखेखय बेवहाय बेरेखा हान्जानि माखासे माने इलेक्टेड मेम्बारफोरा बेखौ मोजाङै बुजिनो हायाखै आं सासे निरपेक्ष सुबुं हिसाबै बुंथिगिरियाथ' बेवहाय खुनु हान्जानि बाथ्रा थाया दिनैबो आङो नोंथाङा जेखिनि सोंलु सोंदों बेनि थाखाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों आदारवाइज आं बे बाथ्राफोरखौ बुङा दा बे हिसाबै बेवहाय अल पार्टि मिटिं जायो बे अल पार्टि मिटिङाव दिनैसिमबो बेरेखा हान्जानिफ्राय बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनाखै आं नुनो मोनाखै आरो जि माने हलाव हाग्रामा जोंनि जि सेसन बे सेसनाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दि बाहागो लायाखै बेखौथ' गासै रायजो राजाफ्रा मोनथिगो गासै रायजो राजाफ्रा बेखौ नुदों दा बेनिखायनो बिथाङा दे नैबे BTR ओनसोलाव माने BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि जौगानायनि BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि मोनसे मोजां जि मोनसे साननाय बे साननाया बिथाङा बेसेबां दोङो बे मोनसे सन्देहजनक आरो बेयो मोनसे सन्देह गोनांसो होननानै आं सानो आरो बेयो गमामायैनो बिथाङा जुदि BTR ओनसोलनि रायजो राजाफोरनि वेलफेयार मोजांनि खोथाखौ जुदि सानदोंमोनब्ला बिथाङा गमामायैनो बे हाउसआव फैनांगौ आरो हाउसनि गेजेरजों माखासे माने जेंनाफोर बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जि मोनसे राहा बे राहाखौ लानांगौमोन बिथाङा थारैनो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि समाव सासे MCLA महरै बेरेखा दोलोनि MCLA महरै जा BTCनि रां बावजा बे रां बावजा जुथुमायाव खनसेबो फैयाखै बेखौ लानानै गोबां माने दान्थे बिदान्थे खालामबाय थायो दा बेखौ लानानै बिथाङा फोरमायना होबाय बे समाव नाथाय बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा जे BTCनि जा रां बावजा बे रां बावजायाव खनसेबो नुजाथिफैया नाथाय बिथाङा अजद दैखाङो दे आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा पावारलेस जाबाय होननानै लोगोसे गोबां पावारखौ आसामा लांफिनबाय होननानै बुङो बेसेबां सैथो बाथ्रा थारैनो नोंथांमोननि बे सरकाराव फैनायनि उनावहा पावारा खम जादों नामा जे माखासे डिपार्टमेन्टखौ लांफिननाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारो थारैनो बेफोर सैथो बाथ्रा नामा दा बेखौ ओरैनो बुंथिंनाय बा बुंनाय बेखौ नुनो मोनो हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन MCLA आरो बिथांनि जिखिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बुंनाय नुयो दे गमामायैनो बे जि मोनसे बाथ्रा बे बाथ्राया बियो नंखाय खारन बेवहाय बेनि जि माने मा होननानै बुंदों बेनि जि मोनसे सैथो बे सैथोआ बेनि जि मोनसे सैथो बे सैथोथिया बेवहाय गैया माबे मोनसे मिनिंजों माबे मोनसे ओंथिजों दे गोदोनि जि मोनसे गोहो बे गोहोआ खमिदों होननानै बुंदों आं बेखौ माने मिथिना मोनाखै दा बेवहाय जोङो नुनो मोनदों दे जों जुदि एसेमब्लिनि बाथ्राखौ बुङोब्ला गोदोबो माने एसेमब्लियाव जुदि सेसन लिंनांगौ जायोब्ला बे सेसन लिंनायनि थाखाय गभर्नरनिफ्राय मोनसे माने अर्डार
गभर्नरनि मोनसे अर्डार आरो बे नांगो मोनसे बिथोनलाइ नांगो आरो बे बिथोनलाइया गोदोबो लायोमोन आरो दासिमबो बे बिथोनलाइखौ जोङो मोनबाय थादों आरो जोंहा जेसेबां माने माने 14टा जि सेसन जाबाय बे 14टा सेसननि जिखिनि माने गभर्नरनि राज्यपालनि जिखिनि माने बिथोनलाइ बे बिथोनलाइखौ लानानैनो बेखौ जोङो नैबे सेसनफोरखौ जोङो खालामबाय थायो दा बे हिसाबै बिथाङा बुंनाय बाथ्रा बेखिनिया खिन्थु बेवहाय जेबो सैथो दङ होननानै सैथोथि दङ होननानै आं साना आरो बेवहाय जि मोनसे गोहो बे गोहोआ माने मा होननानै बुंदों आगोलनिख्रुइ खमिदों होननाय जि मोनसे बाथ्रा बे बाथ्राया जे बेसेबांदि सैथो बे जोङो बेखौ माने बुंनो हाया आरो आं दहायनो बुंदों दे बिथाङा नंखायनि माखासे माने मदद लायो आरो बे नंखाय मददजोंनो बिथाङा गावगायनि जिखिनि राजखान्थि बे राजखान्थिखौ बिथाङा आवगायलांनो सानो आरो दिनैनि समाव नाथाय बे जिखिनि बिथांनि जिखिनि बुंनाय बाथ्राफोर बे बुंनाय बाथ्राफोरखौ बिटिआर ओनसोलनि रायजो राजा आरो गासै माने आसाम नाङैनो बेखौ मोनथियो बुजिबाय दा बेनिखायनो बिथांनि जिखिनि बुंनाय बाथ्राफोराव आथिखालाव बिटिआरनि रायजो राजाफोरा बिथांजों थांफायैखौ जोङो नुनो मोन्दों बिथांनि जिखिनि बुंनाय बे बिथांजों माने खारफायैखौ जोङो नुनो मोन्दों बे समाव मोनसे सोंथि सिखारबावदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ स्टेटआ लांफिनबाय होननानै बेसेबां सैथो बे बाथ्राया दा बे 16टा डिपार्टमेन्टखौ लांफिनबाय होननाय बाथ्राया बेयो माने बे जिखिनि माने डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टखौ जोङो मर इनसियर खालामनो थाखाय माने बे डेभेलपमेन्टखौ मर इनसियर खालामनो थाखाय माने मा होननानै बुंदों लांनाय जि मोनसे बाथ्रा बे लांनाय बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थादों नाथाय जोङो बे मोनसे डिपार्टमेन्टखौ मर इनसियर खालामनो थाखाय जोङो जोंनियाव बिटिआर ओनसोलाव गोदो जिखिनि माने 17 बोसोर माने खुंबोबाय आगोलनि माने सरकार जाबोबाय बे सरकार जानायाव बेनि जि मोनसे डेभेलपमेन्ट जिखिनि एक्टिभिटिस बे डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसाव डेभेलपमेन्ट एजेन्टफोरखौ बेवहाय मा खालामनाय जायाखैमोन दे बेवहाय माने इनभल्भ खालामनाय जायाखैमोन नाथाय दिनैनि समाव नैबे प्रमद बर' बिथांनि जि सरकार बे सरकाराव बेवहाय जि मोनसे जोङो डेभेलपमेन्टखौ मर इनसियर खालामनो थाखाय डेभेलपमेन्टखौ माने जोङो मर इनसियर खालामनो थाखाय आथिखालाव बेवहाय माने डिसि बिथांखौ माने थोंजोङै इनभल्भ खालामनाय बेखौ खालामनानै बे खामानिखौ मावबाय थादों आरो बेयो गमामायैनो डिसिआ इनभल्भ जानाय बाथ्रा आरो बेखौनो बिथांमोना साननो हायो दे डिसिआ आगोलावथ' डिसिआ इनभल्भमेन्ट गैयामोन आरो जायनि थाखाय गोबांथार माने फेक माने माबाफोर मा होननानै बुंदों फेक आसनिफोर फेक स्किमफोर गोदो बिदि खालामदोंमोन नाथाय आथिखालाव माने डेभेलपमेन्टखौ इनसियर खालामनो थाखाय बिडिअनि अनगायैबो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनि अनगायैबो बेवहाय सार्कोल अफिसारखौ बेवहाय इनभल्भ खालामनाय जायो डिसिखौ इनभल्भ खालामनाय जायो आरो जायनि थाखाय आथिखालाव जोंहा बिथां प्रमद बर'नि दैदेननाय जि मोनसे सरकार बे सरकारा जिखिनि खामानि मावदों बियो सिउर जानानै दोङो इनसियर जानानै दोङो बेवहाय जेबो माने जि मोनसे फेक जि माने स्किम बे फेक स्किमखौ आथिखालाव जेरावबो नागिरनानै मोना थारैनो बे समाव जा 16टा डिपार्टमेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ लांफिननायनि बाथ्रा बेखौ बिथाङा गुवारै बेखेवनानै होबाय बे समाव जोंहा बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जानानै थांदोंमोन गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ नाथाय आथिखालनि जा बेरेखा दोलो बिथांमोना गनायनानै लायाखै गोदोनिख्रुइ दायो असान्तिसो जाबाय होनना बुंदों थारैनो बे गोजोन फैमाराखैना दायो बेखौनोथ' आं बुजियाखै गोजोन जायखौ सान्ति आरो जुदि बेखौनो बुङोबा बेनि उल्थायाव असान्ति गोजोन आरो गोजोन नङै गोजोननि बुंफुरलुखौ गोजोननि बिजिरनायखौ बिथांमोना माबायदि होगोन आं बेखौ बुजियाखै आथिखाल थासारिया जुदि थासारि नङाब्ला आथिखालनि थासारिखौ जुदि असान्ति होननानै जुदि बुङोब्ला माबायदिखौ गोजोन होननानै बुंगोन आं बेखौ बुजियाखै दे जोङो नुनो मोन्दों बे नैबे बिटिआर ओनसोलाव माने 2003 मायथाइयाव BTC एकर्ड जादों BTC एकर्ड जानायनि उनाव बेवहाय माने मोनसे सरकार फैदों 2 बोसोरनि थाखाय 2005 मायथाइयाव बेवहाय इलेक्टेड सरकार फैदों आरो बे इलेक्टेड सरकार
मोनसे इलेक्टेड सरकार दोङो जोंनि BTCआव क'क्राझाराव मोनसे इलेक्टेड सरकार दोङो दिसपुराव आरो मोनसे इलेक्टेड सरकार दोङो माने दिल्लीयाव माने मोनथामबो थाखोनि जि मोनसे सरकार बे सरकारा दोङो इन दा मिन टाइम 2005 मायथाइनि माबेबा मोनसे खालाराव माने NDB बिथांमोनाबो सिजफायार खालामदोंमोन बिथांमोनाबो सिजफायार खालामदोंमोन आरो बे सिजफायार खालामनाय समाव बेवहाय जेबो मुभमेन्ट गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो 2003 मायथाइनि जि BTC गोरोबथा बे BTC गोरोबथाखौ मान होनानै बेनि जिखिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन आरो 2003 मायथाइनिफ्राय 2010 मायथाइसिम जेबो बेवहाय सोमावसारनाय गैया बेवहाय 2005 मायथाइयाव NDBआबो सिजफायाराव दङ नाथाय नुनो मोनदों दे 2006 मायथाइ 2007 मायथाइ 2008 मायथाइ 2009 मायथाइ दा बेवहाय दा जिमानखिनि गोलाव सम 6, 7, 8, 9 बेखिनि समाव जोङो नुनो मोनदों दे एन्टायार जोंनि जि बै समनि BTAD आथिखालाव BTR बे ओनसोलाव गोबांथार माने सुबुं धोनखौ लाफानानै गोबांथार सुबुंनि जिउ खहा जादों गोबांथार सुबुंखौ बेवहाय माने जोबोद खास्रि बिस्रि बुथारनाय जादों आरो बै समाव आं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आंहा दाबो आंनियाव रेबगान्थिया दाबो दं दे बै समाव तामुलपुर जिल्ला नङा बाक्सा जिल्लायावनो मोनथाम साब डिभिजन मसलपुर सालबारि आरो माने मा होनना बुंदों तामुलपुर दा बे मोनथाम साब डिभिजनाव बेवहाय बैखिनि समाव गासै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव दानि BTRनि बिथाङाबो गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोदों बिथांजोंबो आं खामानि मावफादों रोनगोरा नार्जारि बिथांजोंबो जों जयैनो माने खामानि मावनो मोनदों गौतम मुसाहारि बिथांजों दा बे हिसाबै बै समाव जोङो नुनो मोनदोंमोन दे गासै एन्टायार BTRआव 150निख्रुइ बांसिन माने सुबुंखौ जोबोद खास्रि बिस्रि बुथारनाय जादोंमोन नाथाय बे समाव खुनु सोमावसारनाय गैया बे मोनसे पइन्टखौ जोङो नोट खालामनांगोन बे समाव जेबो सोमावसारनाय गैया NDB सिजफायाराव दं माने 2003 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जि गावनि सोमावसारनाय बेखौ दोनथ'दो बे एकर्डनि उनाव खिन्थु बेवहाय माने जोबोद गोरों मानसि प्रफेसार फोरोंगिरि समाज सिबियारि बेबायदि सुबुंफोरखौ बेवहाय माने मा खालामनाय जादों दे खास्रि बिस्रि बुथारनाय जादों आं बुंदों दे जोंनि बाक्सा जिल्लायाव बै समाव 35 सुबुंखौ खास्रि बिस्रि माने बेवहाय बुथारनाय जादों आरो बेवहाय फरायसाफोर दङ बेवहाय फोरोंगिरिफोर दङ बुथार जानायाव फोरोंगिरिफोर दङ बेवहाय फालांगिरियारिफोर दङ बेवहाय समाज सिबियारि बिथांमोन दङ आरो बै जि मोनसे थासारि बे थासारिया दोङो बै समाव बे थासारिया दोङोमोन बेनि अनगायैबो जोङो 2008 मायथाइयाव जि मोनसे सुबुङारि जि मोनसे माने दाङाबाजि बे दाङाबाजिखौ जोङो नुनो मोनदों 2012 मायथाइयाव जोङो नुनो मोनदों दा बेबायदि जि मोनसे थासारि बे थासारिया गमामायैनो जोबोद गिलु बालुमोन मोनसे समाव बेवहाय माने फरायसा दैदेनगिरिखौ बेवहाय बुथारनाय जादोंमोन खौरांगिरिफोरखौ जायफोरा खौरां बिजोङाव खामानि मावो खौरांगिरि बिथांमोनखौ बै समाव बुथारनाय जादोंमोन गोबां माने मा होननानै बुंदों गोबां माने फालांगियारिफोरखौ लांखारनाय जादोंमोन बेबायदिनो सानस' हायै बुंस' हायै माखासे सुबुंनि जिउआ अना खानायै माने खोमानानै लानांदोंमोन खोमा होदोंमोन आरो माखासे सुबुङा बेवहाय माने जि मोनसे थासारि बे थासारिजों गोजोन गैयै जि मोनसे थासारि बे असान्थि मोनसे थासारिजों बेवहाय मोगा मोगि जानांदोंमोन नाथाय आथिखालाव जोङो आरो आं गावनि मोनसे मोन्दांथिखौ बुंनो नागिरदों 2011 मायथाइयाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिबानखौ लादोंमोन आरो 2011 मायथाइनिफ्राय आङो बड'फा हाउसाव दङमोन जोङो फुङाव ओंखारलाङो फुङाव जोङो बायदिसिना फिल्डआव ओंखारलाङो जोङो गोजां बोथोराव जोङो 4 रिंगासोनि आगोलाव जों क'क्राझार बड'फा हाउसाव फैयो गोलोम बोथोरावबा जोङो 5 रिंगासोआव जोङो गिदिंनानै क'क्राझार बड'फा हाउसाव फैयो दा बेवहाय जोंनो माब्लाबाफोर जुदि ओरैनो माने सावस्रिनि जि जेंना फिसा फिसौ जेंनाया जायो बे जेंनानि थाखाय जोङो जुदि मेडिसिन जुदि नागिरो क'क्राझार टाउनावथ' मोनखाया माने इभेन माने जि माने सिभिल हस्पिटाल RNB सिभिल हस्पिटाल बेनि साखाथि फाखाथिबो बै समाव
माने मोनाबिलिनि 4 रिंगा मोनाबिलिनि 5 रिंगा बेबायदि समाव फार्मासिफ्रा बन्द जाजोबनानै थायो बे मोनसे थासारि नाथाय आथिखालाव जोङो नुनो मोन्दों दा बेवहाय हरनि गोबां समहालागै आथिखालाव दा क'क्राझाराव 9टा 10टासिम 9टा 10टासिम आंथ' आं माने आंनो माने गेजेर गेजेर आङो गावनो माने माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ खालामो दे आङो नुदों दिनै माने सिटि अफिस आरो क'क्राझार टाउनखौ क्लिन सिटि हिसाबैबो जोङो आथिखालाव बेखौ मावनो थांबाय थादों बे मोनसे बेखौ मोनसे माने गोसोआव लानानै बे खामानिखौ मावबाय थादों बे मिज'रामाव आइजालाव मोनसे बाजार दंमोन मिज'रामनि आइजालाव आइजो बाजार दं बे आइजो बाजारा मोनाबिलि बेलासि समाव बियो आइजो बाजारा जिरायो आरो मोनाबिलि समाव बे बाजारा जोबो आरो बे बाजाराव नोङो आइजोफोरा थांखांनायनि उनाव बे बाजारसालियाव जेब्ला थांगोन बाजारसालियाव बेवहाय मोनसेबो माने मैगंनि थारा देन्था गोग्लैनानै थानाय जों नुनो मोना बेवहाय मायबा मोनसे जिगाब माने गुन्द्रा बेवहाय गोग्लैनानै थानाय जों नुनो मोना बेयो बिराद मोनसे साफा क्लिन मोनसे माने बे बाजारा क्लिन मोनसे बेबायदि थासारियाव जोङो बे आइजालनि जि आइजो मार्केट बे जों बेखौ मोनो आरो थिग बेबायदिनो नैबे क'क्राझारावबो जिखिनि रड साइडफ्राव जिखिनि माने बाजारखौ जदों आं नायबाय दे मोनाबिलियावथ' बाजारा जिरायो आरो नाथाय बेखौ जुदि जोङो फुङाव नायोब्ला बिनि मोनसे क्लिननेस बे क्लिननेसखौ जोङो नुयो दे बेवहायदि मैया बेवहायदि नै बेखिनियावदि ना बाजारा जिरायदोंमोन बेवहायदि मैगं बाजारा जिरायदोंमोन बेखौ जोङो बिनि अखानायै फुङाव खिन्थु जोङो बेखौ सिनायनो हाया बेवहाय ओरैबायदि मोनसे क्लिननेसखौ जोङो दा नुनो मोनो दा नै बेवहाय हरनि 10 आरो 11 रिंगायालागै जोंनियाव दासिमबो माने नैबे क'क्राझाराव आरो आगोलावथ' मोनामोन आगोलावथ' माने 4 रिंगा 5 रिंगायावनो बियो बन्द जाजोबनानै थायोमोन इभेन फार्मासिया बन्द जानानै थायोमोन इभेन माने RNB सिभिल हस्पिटाल खाथियाव टाउननि बाथ्राया आलादा खोथा खिन्थु दा जोङो नुनो मोन्दों मा बेवहाय स्टेसनारिफोर बायदिया ना स्टेसनारि ग्रसारि बेबायदि माने गलाफोरा माने हरनि 10 रिंगा माने 10 रिंगा 30 माने मिनिटहालागै बेवहाय आथिखालाव खुला थानायखौ जोङो नुनो मोनो दा बेनिखायनो दिनैनि समाव जोङो मोनथियो ना बेवहाय नैबे 2020 मायथाइ BTR सान्थि गोरोबथानि उनाव बेवहाय दिनैसिम जोङो मोनसे माने आन्दलन जों नुनो मोनाखै मोनसे माने माबा नुनो मोनाखै दा आं गेजेर गेजेर नुबाय थादों दे नैबे माने मा होननानै बुंदों सोमावसारनाय बा आगोलनि जि मोनसे असान्तिनि माने आसोल माने माबाखौ BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौ बुङो बे बिथांखौ बुङो नाथाय जोङो आं दहायनो बुंदों 2003 मायथाइयाव बे BTC सुक्ति जायो आरो बे BTC सुक्तिखौ मान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा माने जि मोनसे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन 2010 मायथाइयालागै 2010 मायथाइयालागै नाथाय आं जि मोनसे डाटा एसे आगोलाव बुंबाय 2006 2007 2008 2009 बे जिखिनि बोसोर बे 4 बोसोराव 150 सुबुंखौ बेवहाय बुथारनाय जादों नाथाय 2010 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माने सोमावसारनाया जाफिनबावदों नाथाय बे सोमावसारनायाव जोङो बेवहाय रावनिबो ब्लाडसेड जायाखै रावनिबो जिउ बेवहाय गोमायाखै रावनिबो जिउ बेवहाय खहा जायाखै दा बै हिसाबै बिथांमोना जिखिनि बाथ्रा बुङा मानो आं दिनैनि जि सावरायनाय बे सावरायनायनि गेजेर खन्दनिफ्रायनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों दे बिथां माने हाग्रामा महिलारि दैदेननाय जि BPF हान्जा बे BPF हान्जाया कुनु मोनसे मा होननानै बुंदों कुनु मोनसे माने बिथांमोननि जि मोनसे राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया कुनु नीति बा आइडिय'लजि फिल'सफि आरो आइडिय'लजि बिथांमोननियाव जोङो नुनो मोना बिथांमोननि नीति आरो आइडिय'लजियानो जानो हागौ दे मानसिफोरखौ मिसा बुंनानै माने मिसानि बा नंखायनि मदद लानानै बिथांमोना माने गावसोरखौ देरहानायनि जि मोनसे माने मा होननानै बुंदों साननाय हनाय माने मिसायानो बिथांमोननि नीति जानो हागौ नंखाय बुंनायानो बिथांमोननि नीति जानो हागौ होननानैसो आङो सानो दिनैनि जि मोनसे थासारि बे दिनैनि जि मोनसे थासारियाव जोंथ' गोबां माने मोजां थासारिनि थाखायनो दिनैनि समाव जोङो जुदि गोबां बेनि साखाथि फाखाथि थानाय बाथ्राफोरखौ जुदि जों एनालाइसिस खालामोबा दिनैथ' कमिउनेल जि मोनसे हारमनि ओरैबायदि मोनसे थासारियाव फैबाय बिनि जि मोनसे
गावबा गावनि गेजेराव जि मोनसे फोथायलायनाय गुबुन गुबुन हारि हारिसानि गेजेराव जि मोनसे फोथायलायनाय बे आथिखालाव माने बिटिआर ओनसोलाव बियो जोबोद मोजाङैनो रोदा सुबाय आरो जायनि थाखाय जों नुनो मोनदों 2023 मायथाइ 2024 मायथाइ 2023 2024 मायथाइयाव सोलोंथाइनि बाथ्राखौ जुदि बुङोब्ला सोलोंथाइयाव मोजां फिथाइ मोननो थाखायथ' जोंनो माने थासारियाबो गोनांथि जायो थासारिनिबो गोनांथि जायो खारन उन्दै उन्दै फरायसाफोरा जाय 10 थाखोआव फरायनाय जाय 12 थाखोआव फरायनाय बिसोर उन्दै उन्दै फरायसाफोरा माने स्टाडि खालामनायनि जि मोनसे सुबिदा स्टाडि खालामनायनि सुबिदा आरो समखौ बिथांमोना मोननांगोन नाथाय गोदो मोनसे जि थासारि जायखौ जोङो इंराजियाव जुदि बुङोब्ला जोङो डमेस्टिक भायलेन्स कमिउनिटि भायलेन्सआथ' दोंखायोआनोमोन आरो माने डमेस्टिक भायलेन्सआबो दङमोन जायनि थाखाय गुबुन गुबुन बिभिन्न जिखिनि माने खामानि दामानि बे खामानि दामानियाव बियो गोहोम गोग्लैदोंमोन नाथाय जों आथिखालाव नुनो मोनदों कमिउनिटि भायलेन्सआथ' जिर' दिनैनि समाव कमिउनिटि हारमनिया दिनैनि समाव हाई स्पिकआव दं कमिउनिटि हारमनिया नाथाय बियो कमिउनिटि भायलेन्सआ 100% जिर' आरो कमिउनिटि हारमनिया 100% पिकआव दं आरो जायनि थाखाय डमेस्टिक भायलेन्सआबो कमिनानै आथिखालाव माने जोंनि गेजेराव जिखिनि मोनसे माने क्राइम लेभेल जितु क्राइमनि रेट बे क्राइमनि रेटआबो आथिखालाव माने जोबोद माने बियो सिङाव थांगासिनो दङ गोदोथ' क्राइम रेटआ बहुत आगोलाव दङ बहुत सायाव दङमोन नाथाय दा क्राइम रेटआ खमिदों डमेस्टिक भायलेन्सआ खमिदों कमिउनिटि माने कनफ्लिक्टआ खमिदों कमिउनिटि माने आनहेपिया खमिदों दा कमिउनिटि जि हेपिनेस बेयो माने बारायगासिनो दङ डमेस्टिक माने डमेस्टिक भायलेन्सआ खमिनानै डमेस्टिक जे हेपिनेस बे बारायदों जायनि थाखाय आथिखालाव जोङो बिभिन्न बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बेवहाय नोङो सोलोंथाइनि बाथ्राखौनो बुं बेवहाय माने आबादनि बाथ्राखौनो बुं बेवहाय माने इयुथनि लाइमोनफोरनि माने जौगानायनि बाथ्राखौनो बुं जायनि थाखाय बेवहाय मोनसे मोजां माइलेज मोनसे मोजां थासारिखौ आथिखालाव जोङो मोननो हादों बेयो मोनसे बाथ्रा जों बेखौनो बुंनो हायो जे नैबे जिखिनि 17 बोसोर सासन खालामबोबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जि बिपिएफ सरकार बेयो आसल मथे बिथांमोना सानफ्रोमबो माने नंखायनि मदद लानानै बिथांमोना आवगायनो नागिरो नाथाय बेयो जाफुंनाय नङा रायजो राजाफोरा बुजिजोब्बाय थारैनो बे समाव हाग्रामा महिलारिनि माखासे बाथ्राखौ लाना जों बिथां बुंथिगिरिजों बाथ्रा सावरायबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन जे थांनाय 17 बोसोराव आथिखालनि जा बिटिआरनि सिएम थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि थाखायसो जादोंमोन होननानै नाथाय बेखौ लानानै दिनै रोखा फोरमायनानै होबाय बिटिसि आयेन आफादनि जा बुंथिगिरि बिथाङा बे समाव फिन आरो बिथांनिफ्राय जों मिथिबावनो नाजागोन जे हाग्रामा महिलारिनि समाव मा मावफुंनो हायाखैमोन आरो आथिखालाव मा मावफुंनो हादों जेरै आथिखालाव नोंथाङा सासे बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि महरै आसाम आयेन आफादनि जा रां बावजा बे रां बावजाखौ बिटिसिआव खुंफैनो हाबाय दा बिनि सायाव मा फोरमायगोन बेवहाय हाग्रामानि समाव माखौ मावनो हायाखै आरो आथिखालाव प्रमद बर'नि समाव माखौ मावनो हादों होननानै जुदि बुङोब्ला बेनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्ट बे इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्टआ माने जि मोनसे कम्पारेटिभ जिखिनि स्टाडि बिथांनि 17 बोसोर आरो नैबे आथिखालनि जि माने 4 बोसोर 4 दाननि जि मोनसे सरकार बेखौ जुदि कम्पारेटिभलि नायोबा बेनि जि डायग्राम बे डायग्रामा बेयो बहुत सायाव बे माने गुबुन गुबुन बिथिंखौ इनफ्रास्ट्राक्चारल' नङा बेनि जिखिनि हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट बेनि लाइभलिहुड जिखिनि माने मानसिफोरनि लाइभलिहुड होनाय बेवहाय माने मा होननानै बुंदों आबादनि जिखिनि आगोलनि जिखिनि प्रडाक्सन आगोलनि आरो आथिखालनि जिखिनि प्रडाक्सन बेखौ जुदि जोङो रुजुनानै नायोब्ला बियो गोबांसे माने डिफारेन्स दं हाग्रामा महिलारिनि समनि आरो आथिखालनि प्रमद बर' बिथांनि समनि बियो बेसेबांबा गोजौ आरो गाहाय माने प्रमद बर' बिथांनि जि सरकार सालायनाय बे समाव बियो जोबोद गोजौयैनो दोङो दा बेनि अनगायैबो जोङो नुनो मोनदों जिहेतु बेवहाय माने आसाम आयेन आफादनि जि रां बावजानि बाथ्रा बेवहाय सोलिनाय दा बेखौ जोङो नुनो मोनदों दे 1947 मायथाइनि 15 आगस्ट 1947 मायथाइनि 15 आगस्टआव भारतआ उदांस्रि जादों बेनि उनाव आसामा रायजो हिसाबै दाजादों आसामनि
आसाम रायजोनि राजउलाफादा मेघालयआवमोन। मेघालयनि उनाव दिसपुराव लाबोदों आरो दिसपुराव लाबोनायनि उनाव मेघालयआव थानाय समावबो दिसपुराव लाबोनायनि उनाव जोङो जुदि बेनि जारिमिनखौ जुदि नायोब्ला आसाम आयेन आफादनि बेबायदि रांबावजा जि मोनसे जोबोद माने रांबावजा माने माबेबा माने फाइनान्सियेल इयारनि रांबावजा माबेबा मोनसे विंटार सेसन सामार सेसननि बे मोनसे सेसन आरो रांबावजा बियो गोबांथार माने फाराग दङ। दा बेवहाय 2025 मायथाइ आरो 26 मायथाइनि जि रांबावजाखौ क'क्राझाराव थानाय जि BTC आयेन आफादनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि जि लानानै खुंबाय बेयो आसल मथे बेयो मोनसे जारिमिन मोनसे सुजुदों आरो बे जारिमिनाव मोनसे थागोन। बेयो आसाम आयेन आफादनि जारिमिनावबो थागोन, आसाम सरकारनि जारिमिनावबो थागोन आरो बियो जोंनि माने BTC आयेन आफादनि जि जारिमिन थाखाबाय आरो बियो जोंनि बे BTC ओनसोलाव बा जोंनि जि BTR ओनसोल बे BTR ओनसोलावबो बियो मोनसे जारिमिन जानानै थाबाय। दा बेनिखायनो डिफारेन्सा बेनो दे गोदो क'क्राझाराव फैनो गियोमोन, क'क्राझाराव फैयामोन। नाथाय नैबे प्रमद बर' बिथाङा BTCनि चिफ जानायनि उनाव जि 2025 मायथाइ आरो 26 मायथाइनि जि रांबावजा बेवहाय आसामनि खना खनला जायखौ जोङो माने बराक भेलि, आपार आसाम, लवार आसाम, मिडिल आसाम माने बेनि अनगायैबो बेवहाय माखासे माने आसामनि बाहेरनि माखासे माने बुर'क्रेटफोर माने आइस अफिसारफोर फैदों, बेवहाय आइस अफिसार फैदों, IPS अफिसारफोर फैदों, बेवहाय माने माखासे जोंनि आसामनि बुर'क्रेटफोर दङ। बेवहाय 126 माने जि माने बिधान सभा बियाब दोङो। दा बेनि माखासे MLAफोरा बेवहाय फैनानै जोबोद गाजा गोमजायै बिथांमोना बेवहाय माने सानसेनि जि माने आसाम बिधान सभानि जि आसाम आयेन आफादनि जि माने सानसेनि रांबावजा बेखौ जोबोद मोजाङै गभर्नर बिथाङा गावनो फैदों। बिथाङा गावगायनि माने जि स्पिच बे स्पिचनि गेजेरजों बेखौ माने बेखेवनानै होदों, जागायनानै होदों। दा बै हिसाबै जि मोनसे बै हाग्रामा महिलारिनि जि खुंथायनि जि मोनसे सम आथिखालनि जि प्रमद बर' बिथांनि खुंथायनि सम बियो माने जोबोद माने गाहाय आरो गोजौ। दा बिनिखायनो दिनैनि समाव माने बेवहाय बेरेखा हानजाया जियानो बुङाथों मानो नाथाय जोंनि BTR ओनसोलनि रायजो राजा, आसामनि रायजो राजा, इभेन माने भारतनि माखासे बुर'क्रेटफोर भारत हादरनि माखासे बुर'क्रेटफ्रा मोनथिगो दे आथिखालाव BTR ओनसोला प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार बे सरकारनि जि मोनसे खुंथाय बे खुंथायाव जोबोद गोजोनै दोङो आरो बियो गोजोनै दोङो आरो बेखौ गोजोनै थानो थाखायनो बेखौ खामानि मावदों। आरो नैबे गोजोन थासारिनि मोनसे बिदिन्थिया नैबे दाखालि 2025 मायथाइनि जि 17 फेब्रुवारियाव जानाय आसाम आयेन आफादनि जि मोनसे सेसन रांबावजा बेबो मोनसे माने गेदेरथार मोनसे बिदिन्थि होननानै जों बुंनो हायोबा आं बेखौ मोनसे गेदेरथार बिदिन्थि होननानै आं बुंगोन। थारैनो बे समाव जों जोंनि BTC आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांजों गोबां सावरायबाय। बे समाव जोंनिफ्राय जोबथा सोंथि जे बे समाव माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा आथिखालनि जा प्रमद बर'नि सरकारा नांगौ बायदि रांखौ लाबोनो हायाखै आरो जाखिनि फैदों बेखौबो मोजाङै बाहायनो हायाखै, गिदिंना थांफिनदों होनना बुंदों। जोंनिफ्राय जोबथा सोंथि बियो मा फोरमायगोन बेखौ लानानै? दा बेवहाय नैबे बाथ्राया बाजेटआव बेखौ नुजादोंब्लाबो नाथाय जायफोरा खुंथायाव दं, जायफोरा बेखौ नायबाय थादों थोंजोङै खुंथायाव थानानै, दा बेखौ मोजाङैनो मोनथिगो दे रांनि अनजिमाया जि रांबावजानि जि रांबावजानि अनजिमाया खमायाखै, बियो बारायदों आरो बियो माबेबा बोसोराव बेबायदिनो बियो थाथ'दों। आरो बै जि रां बाहायनो हायि थांफिननाय होननाय मोनसे खोथा बेखौ मोनसे नियम दोङो, मोनसे रुल दोङो। बे रुलनि गेजेरजों बेखौ फैबाय थानाय जि मोनसे बाजेट बे बाजेटजों बेखौ उननि जि रांबावजा बे रांबावजादो लाबोनायनि जि मोनसे
जि मोनसे सुबिदा बे सुबिदाया दोङो दा बेनिखायनो जों रां बावजानि अनगायैबो बेवहाय माखासे माने मा होननानै बुंदों माखासे माने बेवहाय राङारि जिखिनि बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव बिटिसि सरकारा मोननाय बेखौ जोङो नुनो मोनदों दा बै हिसाबै नैबे जि राङा जेसेबां मोननांगो बे मोनि होननाया बियो बेसेबांदि सैथो बेखौ माने मा होननानै बुंदों दे बेखौ जायफोरा खुंथायाव दोङो बेखौ जोबोद मोजाङैनो मोनथिगोन आरो बेनि जि मोनसे रां बावजानि जि मोनसे माने फारिलाइफोर बे फारिलाइया माने जायखौ माने केपिटेल आरो रेभिनिउ बे मोनसे बाथ्राफोरखौ माने जोंहा माने माब्लाबा माने सेसननि सिङाव बेखौ सावरायबाय थायो नाथाय दिनैनि समाव जोङो नुनो मोनदों बे मोननैबो जिखिनि मोनसे थासारि जि थासारि बे थासारिया बेवहाय जेबो माने खमिनायनि खोथा गैया बेयो मोनसे बेनि जि मोनसे एनहेन्समेन्ट बे एनहेन्समेन्टआ माने माबेबा बोसोराव बारायदों नाथाय माबेबा बोसोराव बेनो थादों नाथाय बेवहाय जि खमिनाय बे खमिनायखौ जोङो नुनो मोनाखै थारैनो बे समाव जों बड'लेण्ड हायुङारि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांजों जों गोबां माने राजखान्थि बिथिंखौ लानानै लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि थासारि बेखौ लानानै लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दा सरकारखौ लानानै गोबां माने सावरायबाय दा बे समाव जोंनि बे मोगा-मोगि लानाय आयदाया एसेनोसै आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फैनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय आंनिफ्रायबो बड'लेण्ड बुब्लिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोल'जि गैस्ट्र'न'ल'जि यूरोल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउ फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सी सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन